खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटिउब चेनेलखौ नायग्रा गासैनिसिमबो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। आं दङ माने जों दा दङ उदालगुरि जिल्लायाव आरो उदालगुरि टाउननिफ्राय थांनो नागिरदों जोङो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिम बेसिम आरो बेखौ बावैसो बेखेवदों एग्र' टुरिजिम लिमिटेड होनना बुंनो हायो। बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिम लिमिटेड प्राइभेट लिमिटेड आरो बे दा बेहाय जों थांगासिनो दङ। लामाया बेखिनियाव एसे मोजां नङा अब्लाबो थांजायो। जोङो दा गारिजों थांदों आरो बहाय दासान्दि मानसिफ्रा थांगासिनो होननाय खोनादों, बेखायनो जोंबो फैदों। नायनि माबायदि नोंथांमोना नायलांदो नुथायफोरखौ जोबजासिम। जोङो नुहुरबायानो बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिम प्राइभेट लिमिटेडनि गेटखौ जों नुहुरबाय। नायनि माबायदि बेसेबां फिस लायो नायनि जोङो। जायखिजाया हाबनायनि थाखाय एन्ट्रि फिस दङ, बेखौ होनानै थांनांगोन। बे जाबाय गेट लांगोना, माने बे हाबलांग्रा। बेनिफ्राय जों बे हाजो गोजौआव थांनांगोन। बारा गोजौ नङा हाजोआ, गोजौआव एसे थाङोबानो मोनो होनना बुंदों। हाजोआ बारा गोजौ नंखाया। गारिया जोंना स्टार्ट जाफिनबाय। जों दा हाजोजों थांगासिनो दङ। हाजोआव मा मा नुगोन नायनि। एग्र' टुरिजिम होननाया बेनो जे एग्रिकालचार बा बेहाय टुरिजिमबो दङ। माने जोङो आबाद मावनायजों लोगोसे टुरिजिम, माने जों नायदिंनो हायो, दावबायदिंनो हायो। मा मा आबाद खालामदों बेखौबो नायगोन। दा हाजोआव थांगासिनो जोंनि गारिया। हाजोनि लामाया बेबायदि, नोंथांमोना फैयोब्लाबो बेबायदिनो नुनो मोनगोन। जों दा गारिजों थांगासिनो, बयबो फैगासिनो दं होननानै बुंदों जों सोंनायाव। माने बावैसो बेखेवदों उदालगुरिनिफ्राय बारा गोजान नङा, उदालगुरि टाउननिफ्राय 13 किल'मिटारनि एसेल'सो बारा जागोन। जोंनो 30 मिनिटसो नांदों, आधा घन्टा 30 मिनिटसो नांदों बेसिम सफैनो। नायदिनि मा मा नुमारो एग्र' टुरिजिमाव। जों सफैमारथारबाय बे जायगायाव, हाजोआव आरोना। दासो बानायगासिनो दङ, मानोना दाख्लैसो बावैसो बेखौ बेखेवदों। बै जाबाय गथ'फोरनि गेलेग्रा, बे गथ'फोरनि गेलेनो हानाय। आरो ओरैहाय आबाद मावदों, बेहाय भेन्दि आरो माबा माबि दा बोथोरनि आबादखौ मावदों आरो बेहाय बोथोरनि आबादा जागासिनो। आरो बैफोर न'आ माने थानो हानाय, बेहाय माने हरबो थानो हायो, जिरायनोबो हायो। बे जाबाय हाजो गेजेराव। हाजोनि गोजौआव बे हायेन रोखोम दं, बेहायनो पार्किंबो दं, गारि फैना लाखिफैनो हायो। आरो खाथियावनो माने रेस्टुरेन्ट मोनसे दङ। बे जाबाय गथ'फोरनि गाखोग्रा, गेदेरफोरनि नङानो बे, नाथाय बयबो गोदानखाय गाखोदों। नाथाय बे गथ'फोरनि थाखायसो होनना बुंदों, गथ'फोरनि गेलेनाय। आरो बेहाय हाबोब्ला एन्ट्रि फिस लागोन होननानै बुंदों उनावहाय। माने बेसिम फैनानै बे जायगासिम गेलेफैयोब्ला, माने गथ'फोरा बेहाय हाबफैबावोबा, बेखौ गेलेयोब्ला बेहाय फिस लाबावगोन होनना बुंदों। बे जाबाय न', माने कटेज बानायना दोनदों। माने बेहाय थानोबो हायो, जिरायनो हायो, माने हर थानो हायो। नैबिदि गेलेनायफोरखौ दोनदों बेहाय।
नायदो नोंथांमोना नुथायखौ माने सोमखोर जादों आरो दा मानो होनबा दा दैज्लां बोथोर अखा हाबाय थायो सम सम बेखायनो बेहाय बेबायदि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बेहाय हाजोनिफ्राय बेबायदि नुहुरो गाहायाव माने हायेनखौ बेबायदि नुहुरो हाजोआथ' बांद्राय गोजौ नङा थाबायनाबो फैजायो गारिजोंबो फैजायो बारा गोजौ नङा बेहाय आबाद मावदों माखासे आबादखौ मावदों आरो दा दैज्लां बोथोराव मोननाय बे जाबाय थालिरनि आबाद थालिरबो गायदों बिथांमोना आरो बे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिम प्राइभेट लिमिटेड बे प्राइभेट लिमिटेड आरो बेहाय फैयोब्ला नोंथांमोना एग्रिकालसारजों लोगोसे आबाद मावनायजों लोगोसे गुबुन गुबुन नुथायफोरखौबो नुनो मोनगोन जायगा जायगा बिबारबो गायदों समायना खालामनो दासो माने बानायगासिनो दङ बे जायगाखौ गोजां बोथोराव जानांगौ बिबार बारनाय समाव समायनासिन जागोन मानो होनबा बिबार गायनायजों बा आबाद मावनायजों आरो समायनाखांगोन दाबो समायना नुदों मानोना सोमखोर जाखांदों दा दैज्लां बोथोर नोंथांमोनाबो फेमिलि लानानै लोगोखौ लानानै बेहाय दान्दिसे बेरायनो फैनो हायो गोजोन्थों